फरायसाफोर दिनै जों चैप्टार 2 जों लोब्बा थानाय बाजेटनि माखासे बिदिन्थिफोरखौ जों सावरायगोन एग्जाम्पलफोरखौ सावरायगोन जों सिगांनि भिडिअ चैप्टार 2 नि मेथ्सजों लोब्बा थानाय माखासे आयदाखौ सावरायदोंमोन दा दिनै बिदिन्थि 2 आरो 3 खौ सावरायगोन दा बिदिन्थि 2 एग्जाम्पल 2 आव सुंद' बायदिबा जोंहा बेवहाय जोंखौ कन्जुमार्सनि इनकामखौ दिहुननो थिनदों दा बे एग्जाम्पलखौ मेथ्सखौ खालामनायनि सिगाङाव जोबोर इम्पर्टेन्टआ बेनो जे जों कुइसनखौ मोजाङै मिन्थिग्रोना लानांगोन कुइसनखौ मिन्थियाबा जों आन्सारखौ दिहुननो एसे उसुबिदा जागोन बेखायनो जों फारि फारि कुइसनखौ बुजिग्रोना लानि जों बेवहाय मा बुंदों विथ ए फिक्स मानि इनकाम सासे मानसिनि फिक्स मानि इनकामजों बिनियाव थानाय आयजों बे मानसि सासेया मा खालामनो हायो होनदों बेयाव एक्स आरो वाइ मोननै बेसादखौ बायनो हायो एक्स आरो वाइ मोननै बेसादखौ सासे मानसिया बायनो हायो बे एक्स बेसादखौ बियो बेसेबां बायनो हायो होनदों बेवहाय 20 इउनिट्स अफ एक्स माने 20 एक्स को 20 बिबांनि बायनो हायो आरो वाइ को बेसेबां बिबाङाव बायनो हायो 12 बिबाङाव बायनो हायो आरो जायनि बेसेनखौ होनाय दं बेवहाय फारियै 15 आरो 25 रेस्पेक्टिभलि होनदों बेवहाय फारियै होनाय दं 15 आरो 25 बे दा गिबियाव एक्स नि बेसेना 15 आरो वाइ नि बेसेना 25 25 आ जाबाय वाइ नि बेसेन फरायसाफोरा बेवहाय गोरोन्थि खालामो जे वाइ आरो एक्स आ जाबाय मोननै बेसाद सासे मानसिया गावनि आयखौ मोननै बेसाद बायनायाव ओरैबायदि बाहायो जे बेनि बेसेनाहाय फारियै 15 आरो 25 रां होननानै बुंदों जेरावहाय 20 आ जाबाय एक्स बिबां आरो एक्स नि अनजिमाया बेसे 20 एक्स को बेसेबां बायगोन 20 आरो वाइ को बेसेबां बायगोन 12 इउनिट्स ना तो होमबा जोंहा प्राइसखौबो होनाय दं बेसेनखौ होनाय दं आरो मुवानि बिबांखौबो होनाय दं जोंखौ कन्ज्युमार इनकाम जायखौ जों सिगांनि इकुवेशन बाजेट इकुवेशनाव खालामदोंमोन इनकाम माने एम को दिहुननांगौ दा जों फैदों सल्युशनखौ खालामनोसै होनाय दं given that good x जोंहा good x को होनाय दं बेवहाय बेसेबां बिबांखौ 20 units बेबायदिनो good y को होनाय दं जोंहा good y is equal to 12 units okay दा बेसेनखौ नायदों प्राइस बेसेना प्राइस of good x equal to रुपीस बेसेबां होनाय दं 15 बे गिबिनिया जाबाय गुड एक्स नि फारियै बुंदों नालाय गिबिनिया जागोन एक्स नि आरो बिनि उननिया वाइ नि 25 आ जाबाय वाइ नि प्राइस ऑफ गुड वाइ इज इक्वल टू रुपीस 25 दा जोंखौ कन्ज्युमार्सनि इनकाम बरहननो होनदों बेयाव सो बेखायनो जोंहा कन्ज्युमारनि इनकाम्सखौ फाइन्ड खालामनांगोन सो फाइन्ड खालामनोबा जों बाजेट इकुवेशनाव थांफिनांगोन जायखौ आं सिगांनि भिडिअ हगारदोंमोन सो देयरफॉर कन्ज्युमार्स इक्विलिब्रियम कन्ज्युमार्स इनकाम इक्वल टू कन्ज्युमार इनकामखौ जों एम जों दिन्थिनाय जायो एम माने इनकाम जोंनि इकुवेशनाव मामोन मा होनाय दंमोन p1 to x1 लादों आं बेयाव p2 into x2 p1 माने जोंहा बेसेन गिबि मुवानि बेसेन बे गिबि मुवानि बेसेन नैथि मुवानि बेसेन तो बेवहाय आं x1 x2 लादों बेवहाय बे x1 माने मोनसे बेसाद बेबो नैथि बेसाद सेथि बेसाद नैथि बेसाद बेवहाय सेथि बेसादा x होदों बेयाव y होदों जेबो गोरोन्थि कन्फ्यूज जानाङा बेवहाय y होदों नोंथाङा बेयाव x नि जायगायाव जों x1 नि जायगायाव x बो लानो हागोन x2 नि जायगायाव जों y बो लानो हागोन जे बेबायदि लाबा जेबो गोरोन्थि जाया नोंथांनि बुजिनायनि थाखाय हमनानै लाबानो जाबाय द बेवहाय जों फारि फारि सोलांगोन p1 गिबि मुवानि प्राइस अफ x बे जाबाय गिबि मुवामोन x1 मोन बेनि प्राइसआ बेसेबां 15 बेयाव इनटु सिन थायो सानजाब जाना दं p1 आरो x1 नि गेजेराव बेखौ जों इनटु x1 आ जाबाय गिबि बेसादा
20 plus P2 नैथि बेसेना 25 into नैथि बेसेना 12 25 into नैथि बेसेना 12 so बेयाव जागोन 300 plus 300 is equal to 600 is equal to 600 600 आ जाबाय जोंहा consumers income नै बेखौ दिहुनदों consumers M खौ दिहुननो होदों जेला consumers नि इनकामा जाबाय जोंहा 600 दानिया फैदों example 3 दा example 3 आ क्वेश्चना नुनायाव जोबोर गोलाव नाथाय बेनि सल्युशना इसेबां गोलाव नङा शर्ट जागोन जोंहा बेवहाय मोननै क्वेश्चन नि आन्सार बरननांगौ बेवहाय ड्र द बाजेट लाइन खौ ड्र आखिनो थिनदों जोंखौ ओमफ्राय नैथि नाम्बार क्वेश्चनावहाय जोंहा मा होनदों what will happen to the budget लाइनाव मा जागोन जुदिहाय जोंनि y कमोडिटिया डिक्रीज जायोब्ला कमोडिटिया है इंक्रीज डिक्रीज जायोब्ला माने मुवाया जुदि बारियोब्ला खम जायोबा फैसा जुदि बे मुवानि जुदि बेसेना बारियोबा खमियोबा बा इनकामा बारियोब्ला खमियोब्ला मा जायो बेखौ जों एसे सावरायगोन 2 नम्बर क्वेश्चनावहाय दायो फैदों जोंहा बेवहाय मा होनदों क्वेश्चन अकॉर्डिंग टू क्वेश्चन नि बायदिब्ला द मंथली इनकाम ऑफ ए कंज्यूमर इज ₹400 बेवहाय जोंहा इनकाम खौ होनाय दं 400 जों बे सिगांनि क्वेश्चनाव एग्जांपल 2 इनकाम खौ बरननो थिनदोंमोन नाथाय बेयाव होखानाय दं माने एम खौ होनाय दं आरो बे मा खालामो he spends his income entirely on two commodity गासैखौबो बियो मोननै मुवा x and y मोननै मुवा बायनायाव बियो बाहायो x आरो y मोननै मुवा बायनायाव बियो बाहायो बेखौबो x आरो मोननै कमोडिटी मोननैखौबो होनाय दं x आरो y ओके दा प्राइस ऑफ द कमोडिटी प्राइस को बेसेन को होनाय दं मोनसे x निया जाबाय x is होनाय दं रुपीस हाउ मच 20 x निखौ 20 होनाय दं आरो y निखौ बेसे होनाय दं 25 होनाय दं सो बेवहाय इनकाम बो होनाय दं कमोडिटी x y बो होनाय दं आरो प्राइस को होनाय दं p1 आरो p2 को होनाय दं मोननैखौबो होनाय दं प्राइस को होनाय दं सो मा होनदों बेवहाय on the basis of this informations गासैबो informations बेयाव होनाय गासैबो information खौ लानानै जों 1 नम्बर क्वेश्चन खौ बरननांगौ थ फैदों बेवहाय सल्युशनाव here two goods are given x and y मोननै मुवाखौ होदों बेवहाय जोंहा x आरो y होननानै होनाय दं थ प्राइस बेसेनखौबो होनाय दं जिहेतु बेसेनखौबो लिरनोसै जों प्राइस ऑफ x बेसेनखौ बेसे होनाय दं 20 रुपीस 20 आरो प्राइस ऑफ y होनाय दं रुपीस 25 ओके इनकाम को होनाय दं जोंहा बेखौ लिरनि इनकाम एम होबाय ब्रैकेटआव इनकाम को होनाय दं बेसे 400 होनाय दं ओके बे गासैखौबो होनाय दं x आरो y बेखौ लिरबाय प्राइस को लिरबाय इनकाम को लिरबाय सो फर्स्ट नंबर 1 आव फैदों जोंहा नंबर 1 आव 1 नम्बराव मा होनदों ड्र द बाजेट लाइन ऑफ द कंज्यूमर नि बाजेट लाइन को जोंखौ आखिनो थिनदों सो बेयाव फैदों कंज्यूमर नि बाजेट लाइन आखिनोब्ला बाजेट लाइन को आं बेयाव एसे दिन्थिनि सो बे जाबाय जोंनि बाजेट लाइन नङा होमबा बे 0 थागोन बे x एक्सिस थायो बे y एक्सिस थायो सो बेवहाय m p1 आरो m p2 होनाय दं बे नैबेखिन जायगायाव mp2 आरो बेखिन जायगायाव mp1 नङा होमबा बे माने मा होनदों x मुवा आरो बेयो y मुवा आरो x मुवाखौ जों बेयाव माबायदि बरननो हायो m/p1 आरो m/p2 सिगांनि भिडिअआव आं बेनि फर्मुलाखौ होनाय जादोंमोन सो जों बे x को दिहुनबा बे फर्मुलाखौ यूज खालामगोन बे y को दिहुनबा बे फर्मुलाखौ जेब्ला जोङो x नि भेल्युखौ दिहुननो हागोन बेसे यूनिट जेनेबा बेयाव होनाय दं x होनाय गैया बेवहाय यूनिट होनाय गैया नै याव होनाय दंमोन सिगांनि क्वेश्चनाव बाय 20 यूनिट्स ऑफ x
no बेयाव होनाय दं only x and y बे इउनिटखौ जेब्ला जों मिन्थिगोन 20 इउनिट्स x नि थाखाय 12 इउनिट्स y नि थाखाय अब्लासो जों बे डायग्रामखौ ड्र खालामनो हागोन आखिनो हागोन नङाब्ला unless and until जुदि जों बेखौ दिहुननो हाया अब्ला जों बेखौ ड्र खालामनो हाया ओंखायनो बेखौ जों दिहुनग्रोनांगोन स' बेयाव जिहेतु होनाय गैया x आरो y खौ होनाय गैया स' जों बेखौ दिहुनना लानोसै therefore commodity लिरबा गोलाव जायो गुड लिरनोसै आं गुड x equal to मा जागोन जोंहा m by p1 m माने जाबाय जोंहा इनकाम p1 माने प्राइस ऑफ one commodity so इनकाम होनाय दं m होनाय दं 400 p1 बेसे होनाय दं p1 आ माने बे जाबाय p1 मोनसे सेथिनि थाखाय आरो बे नैथिनि थाखाय बे p2 बे सेथि आरो बे नैथिनि so बेयाव सेथिनि थाखाय 20 बेसे जागोन जोंहा बेखौ डिवाइड खालामबा जों मोनगोन 20 number solution the good y एखे बायदिनो similarly m by p2 400 by 25 16 base again 16 so therefore our budget line therefore our budget line equal to draw खालामनांगोन budget line खौ draw खालामनांगोन से स्पेस नि आंखाल जादों आंहा zero बेखौ बेबायदिबो होजायो होआबाबो जेबो नङा जों x जागोन ओरैजाय आरो बेथिंजाय y जागोन बेखौ जों गुड x हमनाय जायो गुड x आरो नैखौ जागोन गुड y जागोन गुड y आरो बे जाबाय गुड x दा जोङो बेखौ 16 मोनसेखौ बाय y खौ मोनबाय जों 16 आरो x खौ मोनबाय 20 दा बबे जायगायाव जों पुट खालामगोन इखौ भेलुखौ जों ग्राफनि बायदि नायनांसिगोन एसे ग्राफखौ बयबो मिथिखागौ ज' जों बेखौ डट लानिसै बेवहाय मोनफ्रोमबो इउनिटखौ हमनाय जादों 5 10 5 5 हमनाय दं 5 10 15 20 बेबायदि जागोन आंहा लिरनो एसे सुबिदा जागोन स्पेस गैयिनि थाखाय बेवहाय फारियै 5 जायगा खोमाना होनो 5 10 15 20 ओरै जायो 5 10 15 20 गुड x को ओरै जायो लागोन थावनो गुड x ओके द याव फैदों y is equal to बेसां 16 so y जों फै बे y आव 16 बे 15 नि एसे सायाव जागोन 16 जोंहा स्केल थाबा मोजां जागोन स्केलावहाय नोंसोरो 1 सेन्टिमिटार लानानैहाय बेनि जायगायाव फिसा फिसा डट थायो बेखौ नायलांबाय थाबानो जाबाय ओके बेयाव 16 आं इयाव होबाय 16 निकाल होयो आरो बेयाव 20 खौ जों मोनखानाय दं 5 10 15 20 आ बेवहाय सो 16 निफ्राय ओके 16 निफ्राय 20 फैबाय 16 निफ्राय 20 सिम फैबाय सो बेनो जाबाय जोंनि बाजेट लाइन सो जोंखौ बे बाजेट लाइन को से नंबर क्वेश्चन ड्र द बाजेट लाइन ऑफ द कंज्यूमर नि बाजेट लाइन है जाबाय बे देयरफॉर आवर बाजेट लाइन इज दिस ओके बे जाबाय सेथि क्वेश्चन ओके बेवहाय नै नंबर क्वेश्चन फैदों नै नंबराव मोनदों व्हाट विल हैपन टू द बाजेट लाइन जों जायखौ बाजेट लाइन मोनदोंमोन बे बाजेट लाइनआव माबायदि सोलाय सुल' जागोन होननानै सोंदों जुदिहाय if the price of commodity y decreases the price of the commodity y be y आरो बे x जुदि बे x नि बेसेना सेम थायो होनदों बेयाव decreases to ₹20 while the income of the consumer and the price of commodity x remain the same बे प्राइस x मुवानि बेसेन आरो इनकामा जुदि 400 आनो थायो आरो x आ
x नि बेसेना जुदि एखेयानो थायो y आव y नि बेसेना जुदि मा होनो 20 सिम डिक्रिज जायो जोंहा मा चेन्ज जागोन होननानै बुंदों बेवहाय जोंनि y नि बेसेना बेसेबांमोन जोंहा अकॉर्डिंग टू द क्वेश्चंस द प्राइस ऑफ द y इज हाउ मच 25 नङा होमबा 25 आ जोंनि बेसेनमोन y नि बेसेना जाबाय 25 नाथाय जुदि 20 सिम डिक्रिज जायो बे फैनानै जोंहा 20 जायो 20 सिम खमियो डिक्रिज जायो अब्ला जोंनि बे बाजेट लाइनाव माबायदि सोलाय सोल' जानो हागौ आं सिगाङावनो बुंदोंमोन इनकामा मानसिनि जेखि जाया बाजेट नोङो हाथाय बाजाराव माबा मोनसे बाजेट खालामदों 400 रुपिसनि बाजेट लाना थांदों नों बेखौ बायगोन होननानै सानना थांदों जुदि सानना थांनाया बे जाबाय नोंनि बाजेट नङा होमबा 400 आ नोंनि बाजेट जुदि नोङो सानना थांदों x आरो y मोननै मुवाखौ बायगोन नोंनि बाजेटआ जाबाय 400 आरो नोंनि x मुवानि दामा बेसेबां बेवहाय 20 आनो दं नाथाय नोंहा आरो y नियाबो साप'ज हमना ला y नियाबो 25 आनो दं नाथाय जुदि y नि बेसेनाखै जुदि बोरैबा दाम खमायबा नों बाजाराव थांनानै नुबाय x नि बेसेना एखेयानो दं y नि बेसेना जुदि 25 नि 25 नि जायगायाव 20 जायो नोंहा मा जागोन नङा होमबा नोंहा 25 नि 25 नि जायगायाव नों 20 होनांगौबा नोंहा 5 रुपिस सेभिं जागोन नङा 5 रुपिस सेभ जानाय माने मा नोंहा बाजेटाव सारप्लास जाबाय नोंहा 400 मोन 400 को नों मोनसेजों मुवा बायबाय 20 रुपिस आरो मोनसेखौ बायबाय 25 रुपिस नाथाय बेनि बेसेनाहाय खमिबाय बाजाराव थांना नुबाय नोङो खमिनानै 20 जाबाय नोंहा 5 रुपिस नोंहा सेभिं जाबायना जायाखै नोंनि आखायाव थाबायना थायाखै स' होमबा मा जागोन बे बाजेटआ मा जागोन बाजेटआ मुभ जागोन बबेबा मोनसेसिम थांगोन बियो थांलाय फैलाय जागोन बेखौ जों ड्र खालामबा क्वेश्चन आन्सारखौ दिहुनबा मिथिगोन होमबा नों 5 रुपिसजों आरो एक्सट्रा मुवा बायबावनो हागोन y मुवाखौ आरो एसे बुरजा बायनो हागोन हमना ला y आ मोनसे पेन y मोनसे पेन बायबाय नोङो 25 रुपिसनि बायबाय ना किन्तु बाजाराव थांना मिथिबाय जे y नि बेसेना 20 सो जाना दं होमबा नोङो 25 नि जायगायाव 20 होनांगौ होमबा नोंहा 5 रुपिस सेभ जाबाय नों 5 रुपिसजों नों बेलेग बुस्थु बायनो हागोन नों y खौनो हयथ' आरो मोनसे बायनो हागोन 5 कलम 5 रुपिसनि मोनसे कलम आरो 20 नि मोनसे कलम मोननै कलम मोनबावगोन नों y खौ स' बेबायदि नोंहा सारप्लास जागोन न बेयाव गुवार टपिक थियरिटिकेलि आं बेखौ उनाव गुवारै रायलायगोन दा क्वेश्चनखौ फैदों स' 2 नाम्बाराव जागोन जोंहा बेखिनिखौ होनाय दंखायो बेखौ बेयाव थानो होबाय आङो होनाय दं थ' if the price of consumer decreases no if price of y decreases up to 20 rupees 20 सिम decrease जायोब्ला मा जागोन जोंहा then good y नि भेलुआ चेन्ज जागोन जोङो सिगांनि बे 1 नाम्बाराव बेलेग मोनदोंमोन दा एबार चेन्ज जागोन स' m बाय good y न p2 जागोन बेवहाय m आ बेसेबांमोन 400 आनो जागोन सेम दं ना बुंदों इनकामा सेम दा इनकाम अफ द कन्ज्युमार सेम आरो x नि प्राइस द प्राइस अफ x रिमेन सेम बे मोननैया जेबो चेन्ज गैया स' ओनलि y निया चेन्ज जादों प्राइसआ चेन्ज जादों दे प्राइस स' बे p2 सिगांनियाव जों मा होदोंमोन सिगांनि मोनसेयाव जों होदोंमोन m बाय m नि जायगायाव 400 होदोंमोन m आव 400 होदोंमन आरो p1 प्राइस y नि 25 होदोंमोन जों एबार बेवहाय जों 25 आ 20 होगोन मानो होनबा बेयो डिक्रिज जादों 25 निफ्राय 20 सिम डिक्रिज जादों 25 निफ्राय 20 सिम डिक्रिज जानायखाय जों बेयाव 20 होगोन ओके सिगांनियाव 400 बाय 25 होदोंमोन मानो होनबा बेयो 25 दंमोन ओके नाउ जोंहा बेसे जागोन 400 बाय 20 जोंहा बेसे जागोन 20 जागोन ओके दा जों नायनांगोन दा मा जागोन व्हाट विल हैपन द बाजेट लाइनाव मा चेन्ज जागोन बेखौ नायनो जों बाजेट लाइनखौ ड्र खालामग्रोनांगोन ओके थ' जोंनि बाजेट लाइना जाबाय सिगांनि बायदिनो 0 5 10 15 20 5 10 15 20 बेयाव जागोन x बेखौ होनो बावनो नाङा x and y खौ होनो बावनाङा बेफोरखौ लिरनो बावनाङा जुदि बेफोरखौ लिरोबा मार्क्स एसे खम मोननायनि चान्स दं
दायो जों बेखौ नायफिनदों दा y खौ गोदानै मोनबाय जोङो बेसेबां y आफ्टर डिक्रीज अफ द प्राइस अफ y प्राइस y नि प्राइसआ डिक्रीज जानायनि उनाव जों गोदान मुवाखौ मोनबाय 20 सिगाङाव मोनदोंमोन जों बेसेबां 16 मोनदोंमोन न दा मोनबाय जोङो 20 ओके स' बेयाव फैदों जों एगेन मोनदों x आ किन्तु सेम थागोन x आ जों बेखौनो लानो हागोन सिगांनि मोनसेखौनो सिगाङाव x खौ बेसे मोनदोंमोन जों सिगांनिखौ दिहुनना दोननि आं बे साइडजों x इक्वल टु 400 बाय p1 आ बेसेबांमोन 20 बेबो 20 मोन सिगांनि मोनसेया x आ 20 मोन आरो दा 2 नाम्बाराव सोलायनानैबो जों y खौ 20 मोनबाय स' ओंखायनो मोननैबो 20 20 जाबाय 20 20 बे जाबाय जोंनि गोदान बाजेट लाइन निउ बाजेट लाइन आपवार्ड मुभिं गोजौजों निउ बाजेट लाइनआ जाबाय आपवार्ड मुभिं गोजौजों मुभ खालामदों दा सिगांनि बाजेट लाइनआ माबायदिमोन 16 आरो 20 मोन y खौ जों 16 मोनदोंमोन बे जाबाय सिगांनि मोनसे बाजेट लाइन आरो उननि बाजेट लाइनआ जाबाय बे मोनसे ओके बे जाबाय जोंनि बाजेट लाइन स' बेयावहाय नोंसोर थियरिटिकेलि एसे लिरनांगोन जुदि मा लिरनांगोन हियर द बाजेट लाइन अफ कमोडिटी y will move with 20 units of commodity y along the x axis माने बेयो 20 यूनिट से मुभ जागोन जुदि बेसेना जुदि खमिबा मा खालामगोन नोङो 20 यूनिट्स इसे बारा बायनो हागोन 20 यूनिट्स बारा होनो हागोन किन्तु सिगाङाव बेसे मोनदोंमोन y खौ सिगांनिया जाबाय नोङो 16 यूनिट माने नै सिगांनिया जाबाय 16 यूनिट जुदि नोंनि बेसेना बारा मोनब्ला 25 मोनब्ला नों 16 बायनो हागोन बेसेना खमिबा नोङो बेखौ बेसे बुरजा बारा बायनो हागोन नोङो नै बेसेबां बारा बायनो हायो माने जेखि जाया बुस्थु नोङो दुकानाव थांनानै नायहैबाय जे बेसेनाहै एसे खम जाना दं नों बेखौ जुदि मोनसे बायनो थांदोंबा बेनि जायगायाव नोङो मोननै बायनो हागोन स'